बे हानि अनगायै आंनो गुबुन हाखौनो नाङा से IPS अफिसार जेराव हिन्जाव माहारिखौ सनमान होयो बेयाव इसोराबो रंजायोनो बै हानि अनारा आं नोंनो मान नांगौ गोसोनि राव गावजों गाव फोरमायलायनो हाया हे इसोर बेफोरबायदि गोथार खामानिखौ आंनि आखाइजों मानो मावहोबाय थायो बस आं खनसे खोथा होबाय माने बे खामानिया जाखाबाय आं नोंनाव सोङाखै खोन्थादोंसो फैसा नांगौबा लांफै आरो जुदि नाङाबा था गेजेराव साननैसोल'सै आरबि फिल्मनि बेनाराव दिहुनजानाय देग्लायनि रोदा मुंनि आबुं बर' सावथुननि प्रिमियार श'खौ रामफलबिल रुपनाथ ब्रह्म गोसोखां फोथाराव फैगौ 9 सेप्तेम्बराव नुनो मोनसिगोन बेखौनो दिनै आरबि फिल्म प्रडाक्शननि बिगोमा रिया ब्रह्मजों लोगोसे महरगिरि बिथांमोनहा दिन्थिनो लाहार फाहार खालामनाय जायगासिम नायदिंफैदों बयजोंबो मिथिसार जानाय एबा अनसायजानाय रिया ब्रह्मनि देग्लायनि 2023 मायथाइयाव गोदानै सेबखांजानाय गोदान बर' सावथुनखौ गुबुन गुबुन बोसोराव दिन्थिफुंनाय बायदिनो देग्लायबो बिथांनिनो आरबि फिल्मनि बेनाराव ओंखारनो गोनां गोदान बर' रोदा मुंनि आबुं सावथुनखौ क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय रामफलबिल रुपनाथ ब्रह्म गोसोखां फोथाराव दिन्थिनो थाखाय फैगौ 9 सेप्तेम्बर दानाव दिन्थिनो थाखाय लाहार फाहार खालामनाया जाबाय बे समाव खौरांगिरिनि सिगाङाव बानजाय आफादनि आफादगिरि बिजित बसुमतारी बिथाङा माखासे गोनां बाथ्राफोरखौ खौरांनि गेजेरजों फोरमायना होयोदि बेनि प्रिमियार श'खौ नोंथांमोनहा नैबे रुपनाथ फिल्डआव दिन्थिनो थाखाय नैबे साखाफारा जानानै दं बेसेबांखिनि आवगायना नुदों जोबोद गोजोननायजों फोरमायनो मोननानै गोजोननाय मोनदों फैगौ 9 सेप्तेम्बर अक्ट'खालि दिन्थिनो गोनां रोदा बर' फिचार फिल्म आरबि फिल्म प्रडाक्शनजों दिहुनजानाय बेखौ दिन्थिफुंनो थाखाय जोङो साखाफारा जागासिनो दङ बे समाव जोंनि जिखिनि प्रिपारेसन बियो फ्राय 90% जाबाय होननानै जों बुंनो हायो बेखायनो जोङो बै दिनखालि साफ्रोमबो नायगिरि बिथांमोनखौ फैनानै बाहागो लाफैनो जों गिबियावनो खावलायदों आरो बे बयनिबो नायनायनि सुबिदानि थाखाय रोजा अखा हायोब्लाबो अखानिफ्राय सिजानायनिफ्राय जोङो बारग'होनो थाखाय बाहाय मोजां रोखोमनि प्रिपारेसन टेन्ट हाउस खालामनाय जाबाय आरो गासै बेवहाय 5,000 नायगिरिफोर जिरायनो हानायनि थाखाय जों केपासिटि खालामनाय जादों दा बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै आङो खावलायनो लुबैदों जोंनि साफ्रोमबो बर' रायजो राजा बर' सावथुनखौ अनसायगिरि बिथांमोनखौ फैगौ 9 अक्ट'खालि बयबो लैहोर लैहोर फैनानै जोंनि बे हाबाफारिखौ नायफैयो जों बेवहाय आगोलावनो फोसावखानाय बायदि जोंनि बे प्रिमियार श'जों लोगोसे प्रिमियार श' दिन्थिनायनि सिगां जोङो आर्टिस्ट नाइट बे हाबाफारिखौबो लाफानाय जादों आरो बे जोंनि आर्टिस्ट नाइटआव फारियै बाहागो लाफैगोन जोंनि बयजोंबो सिनायजानाय माखासे मुंदांखा महरगिरिफोर बिथांमोना फारियै सिमां सैनारि दैजि बसुमतारी मनालिसा नार्जारी रन्टु बर' मानब लाभलि ब्रह्म लक्ष्मी फाखन फुंखा प्रियंका लाहारी आरो हेलिना दैमारी बिथांमोनहा जोंनि बे आर्टिस्ट नाइट प्रग्रामाव बाहागो लाफैगोन बेसेबांखिनि टिकेटखौ लानाय जादों बेवहाय जोङो नायनायनि बयनिबो सुजुग आरो सुबिदानि थाखाय जोङो मोननै क्लास खालामना होनाय जादों गिबि सारियाव 150 रां आरो नैथि सारियाव 100 रां बे मोननै बाहागो खालामनाय जादों जोङो बे रोखोम मोननै केटागरि खालामदोंब्लाबो जोंनि दिन्थिफुंनायाव जे स्क्रिन पर्दा बियो मोननै थागोन सिगाङाव मोनसे थागोन आरो पेन्डेलनि गेजेर बाहागोआव मोनसे थागोन दा बयनिबो थाखाय नायनायनि थाखाय सुबिदा जागोन सावथुन जाजेनखालि गाहाय आलासि महरै सोरखौ लिंहरनाय जादों सावथुन बेखेवगिरि महरै बे बोसोरावहाय बड' सिनि आर्टिस्ट एस'सियेसननि गाहाय नेहाथारि बिथां मानगोनां मुस्रि गुरु पबित्र बर' बिथांखौनो गाहाय आलासि महरै ओइदिनखालि लिंहरनाय जादों जासिगोन ना जोङो बे दिन्थिनायनि समखौ मोनाबिलि 7:50निफ्राय जोङो आराम्भ खालामनायनि प्लेनिंखौ खालामदों दा बेखायनो साफ्रोमबो नायगिरि बिथांमोना जेन' थि समावनो नुजाफैनानै बाहागो लाफैयो जोङो हागौमानि थाब दिन्थिनानै
थाब फोजोबनायनि प्लेनिंखौनो खालामदों बे हिसाबैनो जोङो 7 बाजिनिफ्राय जागायनानै ओरैहाय 12 बाजिनि गेजेराव फोजोबनाय बे रोखोम प्लेनिंखौ खालामनाय जादों। चिराङाव सावस्रि सिबिथायनि थाखाय मोनसे मोजां फाहामथायनि राहाखौ लानानै फैदों एसटि क्लिनिकआ। आथिखालाव सुबुंनि देहायाव नुजाथिबाय थानाय डायबिटिस बेरामनि थाखाय मोजां फाहामथाय होयो एसटि क्लिनिकआ। चिरां जिल्लानि SBI काजलगाव ब्रान्चनि लांगोनायाव फसंनाय एसटि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि अनगायैबो फाहामथाय होबावगोन लिभारनि जेंना आरो माखासे सरासनस्रा बेमारफोर। बे एसटि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि फाहामथायखौ होगोन जर'खा फाहामगिरि डक्टर समिक देबा। नोंथांमोना फुं आरो मोनाबिलि समावबो बे क्लिनिकआव फाहामथाय लानो हागोन। डक्टर, लेबरेटरि, मुलि, ECG सिबिथायनि खाबुफोरखौ बे एसटि क्लिनिकआव मोनजोबगोन। जुदि एसटि क्लिनिकआव रायजो राजाफ्रा गाव गावनि देहायारि जेंनाखौ फाहामथाय लानोबा नैबे मबाइल नम्बर 7002293924 एबा 9954687336 आव थोंजों मुं थिसननो हागोन।